So guys, दा जों न'आव लाबोनानै गासैखौबो नायजोबबाय नै जोङो डाइरेक्ट आनबक्सिं खालामखाना दोनखादों ओमफ्राय बे बेसेबां लादों बेसेबां लादों बेसेबां लादों नै मबाइल बेसेबां लादोंमोनलाय नर्मेल केमेरा बेसिम कभार खालामो खिन्थु वाइड एंगेलाव होबाथाय बे जायगानिफ्राय नुवाखै बेसेबांखिनि गुवार कभार खालामदों बे सोरांनाय लोगो लोगोनो साबिखा डाइरेक्ट So guys, दा गोजांनाय स्टार्ट जाबायानो आं नोंथांमोननो देखायना होनि र' नै बै नुहुरदोंना निहिर जों निहिर होनना बुङो ओमफ्राय खुवा ना मा होनो नामाथाय खुवा होनना बुङो जों ओमफ्राय खिन्थु आं बुंनाया निहिर होननानै बुङो आरो बेखौ जायखिजाया साफा निहिर गोलैजोब्बाय बै गामिखौ दसेबाथाय खोबबावसिगोनसो दा स्टार्टसो जादों ओमफ्राय आं दा खामानियाथ' मा दंबावो आंनि आरो दा गोजांनायजों थाब सिखारनो बानायनांसिगोन नै दिनैनिफ्राय आरो बांसिन दिनै खै थारिख 1 थारिख नामाथाय उन्दै समाव नै आं बे फिथाइखौ जानो बिराद गोसो जायोमोन आं बे बिबारनि माबाखौ ओमफ्राय बिदि खासिगोन खानानै बिदि मानसि खुबैनो बिराद मोजां आरो So guys, नै मासे मानै माथाम जाबाय बेना खेबसेनो ए अमा फिसाया सोरनि हा मादैनि माथामबो हा गलांदो नामा अमा मालिका सोर आं माथाम अमानि मालिका सोर आंनि अमा गोजा माथामबो हा अ बापा रे एसां फुङावनो ओइ गोबो थिखांब्रा दा आंनाव फैसा केसआ नैबेसिमल' दं आजिखालिथ' मिथिखायो नोंथांमोना फैसा केस गैयाबाबो जायो गासैबो अनलाइनफोरजोंनो जाजोबो दा आङो मबाइल बायगोना मा मबाइल बायगोन होनबाथाय मोनसे एन्ड्रइड मबाइल नांगौ बेसेबांखिनि दामि नाङा आंनो एसेबांखिनि बारा दामि नाङा 4GB रेम मोनबानो जाबाय 10,000 सेनि आंनि टारगेटआ बेनोल' 4GB रेम लाबोगोन जेखिजाया आङो मानोना आंनि बै मोनसे निउस आपडेट चेनेलनि थाखायबो एन्ड्रइड मबाइल नांगौ आरो लोगोसे आङो प्लास आङो माबा बेयाव जुदि स्पन्सार आङो कभार खालामनोबाबो स्पन्सारनि थाखायबो आंनो एन्ड्रइड मबाइल मोनसे नांथारगौ बे आइफनजों जाया बे मोनसेयाव आं खामानिखौनो मावनो हाया खालि बेयाव भिडिअ एडिटिं आरो दा भिडिअ आं रेकर्ड खालामनाय ब्लग शुट खालामनाय बेफोरखौल' हायो आङो बेनिखायनो दा आङो थांगोन बेखौ लानानै बेयाव गैजोबा फैसाया ओमफ्राय माखासेखौ अनलाइन होदोंसै Right. मोनफैबायलै मोननै हाम गलायगोन ओइ परथा जागोन नामा न'आव सफैलायबाय जों दा So guys, दा जों न'आव लाबोनानै गासैखौबो नायजोबबाय नै जोङो डाइरेक्ट आनबक्सिं खालामखाना दोनखादों ओमफ्राय बे बेसेबां लादों बेसेबां लादों नै मबाइल बेसेबां लादोंमोनलाय 16,000 नोंनो बावगार नाला बेयाव बिलनि माबा दं आं नोंथांमोन देखायनो र' बेयाव 16,000 लादों नै 16,000 लादों ओमफ्राय आंनि नामाव दं खोमदोन नार्जारि ओमफ्राय नैबेयो 6GB रेम बेनिफ्राय माबा 5,000 बेटारि एमएच ओमफ्राय बेयाव वाइड एंगल केमेरा दं आं नोंथांमोन देखायनो र' बाहेराव नै ब्राइटनेस बारायना लानि आं नोंथांमोननो बाहेराव डाइरेक्ट देखायखादोंसै नै भिडिअ क्वालिटि फट' क्वालिटिफ्रा नै वाइड एंगल दं दे बेयाव नोंनो जुदि खम दामावनो नैबे वाइड एंगल खम दामावनो जुदि नोंनो माबा नांगौबाथाय मबाइल नांगौबा ब्लग बानायनो बा नै ब्लगिंआवबो भिडिअआवबो नैबे वाइड एंगल नङा दे खिन्थु नों बेयाव वाइड एंगल दं नै गुवार नुयो नुवाखै वाइड एंगल थाबाथाय गुवार नुयो जाहा थाहा मबाइलाव थाया बे नै बेना एबार गुवार नुसिगोन दे नै बेसेबांखिनि कभार खालामदों खमावनो जुदि 16,000आवनो नोङो ब्लगिंनि थाखाय मबाइल नांगौबाथाय ब्लगिंनि थाखाय नोंनो बिदि मबाइल नांगौबाथाय नों हमलाय नै बेसेबांखिनि कभार खालामदों नाय ओमफ्राय जुदि नै वाइड एंगल नङाबाथाय
नै बेसिमल' कभार खालामो ना ओमफ्राय नों वाइड एंगेलाव सुनानै नायबानो जाबाय बेसेबां कभार खालामगोन खम दामावनो नोंनो ब्लग बानायनो थाखाय भिडिअ नांगौबाथाय भिडिअनो मबाइल नांगौबाथाय नै बेखौ लाबानो जाबाय 16,000 बेनि माबा मडेल नाम्बारा Samsung A15 5G ओमफ्राय बेखौ लाबानो जाबाय आं नोंथांमोननो केमेरा टेस्ट बे मबाइलजों आङो केमेराखौ आङो टेस्ट खालामना देखायगोन नोंथांमोननो बेसेबांखिनि मोजां नुयो नोंथांमोना आंनि जुदि नांगौबाथाय आं होखाबायानो नोंथांमोना डेसक्रिपसनाव लिंक दं केमेरा टेस्टनि माबाखौ बेजों बेसेबांखिनि साफा नुयो ब्लगिं बानायनो मोजां ना गाज्रि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय भिडिअ आं होनानै होखाबाय डेसक्रिपसनाव थां आंनि बै मोनसे चेनेलाव आं भिडिअ होनानै दे नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय बुंनोथ' जेबो गैया 6GB RAM मोन आरो ओमफ्राय आङो 8GB खौ नागिरदोंमोन आङो बेखौ 8GB खौ खिन्थु मोनाखै दा 8GB आ 1000 बा 1500 बिदि बारा जागौमोन नामाथाय ओमफ्राय 6GB खौल' मोनबाय गैलानोमोन नालाय बे मडेला 8GB ओमफ्राय दा मोनदिया जायखिजाया नोंथांमोना जुदि ब्लगिं खम दामाव ब्लगिं बानायनोबाथाय नैबेखौ लाबानो जाबाय आं नोंथांमोननो मोजां माबानो हागोन होआखै आरो लोगोसे बेयाव नैबेखौल' मोनो दै चार्जारखौल' मोनो आजिखालि टाइप C टु टाइप C एडाप्टार मोनला एडाप्टारबाथाय आरो 1500सो नांगौ ना मानो ओमफ्राय ना नै मा एबे फिसासो माथो नोंनिया गैला एबेनिफ्राय हा एबेनो र' बिनो जाजायो आं फिसासा बा माबा फिसाखाय बे स' गाइस दा आङो फुटबल फाइनाल गेम नायनो थांनि बर'जों कार्बिजों जागोन माने फाइनाला जोंना बर'नि कालारा जार्सि कालारा ग्रीन कालार ओमफ्राय कार्बिफोरना येलो कालार दिनै फाइनाल फाइनालाव बर'जों कार्बिजों फाइनाल गोलैहैदों दिनै आं बेखौ दा थाब नायदोंसै स' गाइस दा आङो बाइक लानि खेल नायनो थांदोंसै दिनै फाइनाल दंना बेजों थांदों आं स्कुटिया थाव गैया बेखौ लांनांगोन फार्स्टआवथे सब कार्बि नेকি ইফালে কোথায় দে দুস গুড ইমান দূর পড়ে যায় এবারে বাড়া পিছনে কেন লাগিও ফাউলে আছিলে কিপার ধরাতে এখানে হয় নাকি ডেঞ্জাৰ জাগাছিনে কষ্টাৰিকাটা জিকিলে বৰফৰা দেৰহাবাই চুবাই দে তিনবার হোসেল জিকিলে কষ্টাৰিকাটা জিকিলে কাৰ্বিপুৰা জেন্দা কাৰ্বিকেটা সব হাৰিলে সব হাৰিলে কাৰ্বিকেটা টাইম নাই হা কোনফালে যাম